नैबे लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेटिउ आरोना ओमफ्राय दा र' आं बर'नि बिफा आफाजों आङो फट' गंसे लानानै दसे थाथ' दै ओमफ्राय नैबेखौ दा प्रकाश नार्जारि होननाबो मिथियो So hello लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल तो गिबि गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय मा होनो जों दिनै सुइजारलेण्ड थांनो नागिरदों आरोना लोगोफोर सुइजारलेण्डआव जोंहा बिराद खामानि दङ एसे बेरायग्रांहैनो नागिरदों आरोना तो नोंसोर भिडिअ नायलांबाय थादो जों एक्चुअली मानो थांमारनो नागिरदों दा भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थानोसै आरोना लोगोफोर तो दायो जोङो रौतानिफ्राय जार्निखौ सुरु खालामसै आरोना तो आंजों लोगोसे नैबे बिथां जिब्रन ब्लग्स दङ ओमफ्राय नैबिथिं सासे आरो जिब्रन ब्लग्सनि ब्रादार दं आरोना तो नायलांबाय थादो लोगोफोर दा गाइसमोन फाइनालि ट्रेनाव गाखोलायबाय आरोना गाखोलायबाय माने गाखोबाय आरोना दासो जास्ट ओमफ्राय इन्टारेस्ट नांदों आरोना बोथोरा दोमैलुलु जानायजों सान्दुं गोसा जानायबाथ' थैफ्रामखागौमोन आरोना दा सुइजारलेण्डआव थांनायनि खोथा नालाय सुइजारलेण्डआवथ' वेदारा बिदिनो हागोन बायदि मोनदों आं दिनै बरिया नांगोन आरोना नै खारबाय ट्रेना दा थांनानै एम्बु नागिरगोन जोङो सुइजारलेण्डनि एम्बु जायोबाबोसो वाव दा अखा हानाय बोथोर नालाय सुइजारलेण्डआव एम्बु गिदिर गिदिर मोनो दा बेखौ जाहैगोन जों गाइस थांनानै नै नायदो आरोना पानी पानी हो गया गाइस गाइसमोन जोङो सुइजारलेण्ड मोनबाय आरोना सुइजारलेण्डनि रङिया होननाय जायगायाव मोनबाय लोगोफोर दायो बाहेरथिं ओंखारलांनि आरोना दसे थिं ओंखारलांनि गाइसमोन बैयाव डलफिनबो दङ इनि गाइसमोन here is the dolphin and here is the uy here is the us ओमफ्राय नैबे सुइजारलेण्डनि गार्डेन नै वाव अखा फ्रि फ्रि हाबाय थादों लोगोफोर सुइजारलेण्डआव बिदिनो अखा हाबाय थायो आरोना एकदम मा होनगोन आरो दा सिजोना बिदिनो नालाय बेखायनो जोङो बेरायनो फैदों आरोना सुपारनो मोजांखा जि मोजांखा नै बोरमाफ्रा सुइजारलेण्डनि बोरमाफ्रा वाव वाव नै आरो नोंसोर नुफेराखै सुइजारलेण्डआव माबायदि टट' थायो नै बेलेखा ओमफ्राय नैबे गेट आरोना हटेल गणेशआव थांसै नामा नैबेयाव इण्डियान हटेलबो दं आरोना लोगोफोर सुइजारलेण्डआवहाय हटेल गणेश होननाय बेयाव जों दा हाबहैगोन आरो गाइसमोन गाइसमोन नै सुइजारलेण्डनि प्रिमियाम साहा लोंबाय आरोना प्रिमियाम ब्लेक आरोना लोगोफोर गोसोमलायबावसो ओमफ्राय टेस्टि आरोना 25 ताकानि साहा प्रिमियाम लोगोफोर सुइजारलेण्डआव हेडफनबो गोदान बायबावबायसो दा फैसासो मादि ओंखारो मिथिला आरोना नायनोसै दा फैसा मादि ओंखारो सुइजारलेण्डनि हेडफनजों दामि हेडफन लाबाय लोगोफोर माबा लादों 1200 ओरैबायदि दा आवाजखौ नायनो आरोना मादि ओंखारदों गाइसमोन So गाइसमोन फाइनालि सुइजारलेण्ड मोनफैनो हाबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय दासो ट्रेननिफ्राय ओंखारदों आरोना मा होनो 4 आवार्स ट्रेन गाखोबाय जोङो थ' दायो जों बहा थाङो नोंसोर नायलांबाय थादो लोगोफोर दसेनि उनाव जोंनि माबाखौ नुथारसिगोन आरोना बहा थांनो नागिरदों डेस्टिनेसनखौ ओमफ्राय मा होनो सुइजारलेण्डनि समायना रमायना सिख्लाफोरखौबो जों दिनै नुसिगोन आरोना बरिया नायनोसै सुइजारलेण्डनि सिख्लाफोरखौ खान्दा गाननायफोरखौ थ' नायलांबाय थादो लोगोफोर
ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामहरदो आरोना चेनेलखौ लोगोफोर लोगोफोर ada 50 misi jalanan logofer nih ada 50 misi jalanan iya So finally लोगोफोर जोंनि डेस्टिनेशनाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जों नैबे टट' जों फैदों बेसेबां लागोनथाय किमान भारा 50 टका बेसे हरा नाय ओमफ्राय दा सासेयाव 50 टका लाबाय आरोना गाइसमोन दा क'क्राझारनियासो मिथिसिगौ माबा सुइजारलेण्डनियासो मिथिसिगौ दामा बेसेबां लायो लोगोफोर नोंसोर कमेन्टआव खिथाहरदो सुइजारलेण्डआव बेसेबां लायो अट'ग्राफ स्टेशननिफ्राय गाइसमोन ओमफ्राय जों दा बेखायनो आं नै बेयावहाय फैदों आरोना सुइजारलेण्ड इउनिभारसिटियाव लोगोफोर ओमफ्राय मा होनो फैनायनि मेन कारना जोंना फंबायनिया रिजाल्टआ गरबर जाना दं आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो फैदों थ' रिजाल्टआव मा देखायदोंमोनलाय रिजाल्टआ सिजनेलानो एबसेन्ट जादों सिजनेलानो एबसेन्ट होननानै ओंखारदों आरोना लोगोफोर थ' बेयावनो जों ओंखायनो फैदों दा मा जामारदों एक्सुवेलि बेखौनो सोंनो इनकुवारि खालामनो फैदों आरोना लोगोफोर आं गोदान फरायफैयो नालाय बेनिखायनो ओमफ्राय दायो हाबलांसै जों सिङाव मा जायो सिङाव नायनोसै भिडिअ लानो एलाउथ' दङदां जेबो रेस्ट्रिकसन गैया बायदि मोनदां ओमफ्राय नै गाइस सिङाव हाबलांसै जोङो ओमफ्राय जों हाबलांगासिनो दायो एडमिन बिल्डिं बेयावनो जागोन एडमिनानो लाइब्रेरी लाइब्रेरी किसी से पूछना पड़ेगा ऐसे नो सुन ब्रो Jangan dulu jana library apa? Bikin dulu. Oh iya, boy auditorium. Oh library oseng ini. Boy abu mana oseng kan? Malah yang main beda punya. Selfie kan? Lega. Acha. Wow. Nah, biji karir nak guys man. Nah, ini mah Zoholau Nileser Bromo Auditorium. Ini auditorium nih Zoholau Nileser Bromo. Ayo naik deh, macam-macam dong auditorium, department chemistry, department physics. Mana ya? Management Studios. Studies. Studios for ya. Foreign jalan lah, studios tu lah kau. Studies. Maza apa kan sih? Ma level of it guys man. Mungkin lar na guys man. Apa studies? Kalau studios tu lah kau. So guys, nih bicing nih lama ya, wow, karena Switzerland University nih lama ya. Nih bicingnya jeng barso ya, na cross kalau macam jeng shortcut lah bay. Nih biau entry kamnang guna admin office aw, guys man. Pini nause, biau thangnu mungkin ada na, kau nih department nih biau. Longpin apa longpin sile. Maju nudeng kan ke? Aku maju nudeng. How am I look? Awesome, handsome. Hey guys, admin office. Dari labo wer na konse. Nih bicing nih. Counter out dong arna mansi. So guys, nih bos siri ka kena guzah hidar na, admin office. Orang nang boleh.
बाहेरनिफ्राय बेबायदि आरोना भिउआ ओमफ्राय सिङाव बेबायदि स' लोगोफोर जोंना खामानिया जाथ'वाखै नालाय ओमफ्राय नैबे बर्डआव मा लिरनाय दं बेखौनो आं खोन्थालाबायनोसै आरोना फरायनानै थ' बेयावहाय लोगोफोर लिस्ट अफ स्टुडेन्टस मा होनदों पजिशन हल्डार्स रिप्रेजेन्टिं बड'लेण्ड इउनिभार्सिटि इन युथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स युथ एफेयार्स आरो स्पर्ट्सनि माबा हल्डार्स आरोना पजिशन हल्डार्सफोरनि नाम दङ बेयावहाय थ' बै फार्स्ट नाम्बारनिफ्राय फरायनाय इउगो आं सिखानबाय हेमन्त बर' फरायना होदो फार्स्ट नाम्बाराव बैखौ फरायना होब्रा बैखौ हेमन्त बर' फार्स्ट नाम्बारनि आच्छा नाइनटिनाव ना सेकेन्ड नाम्बार नैबेनि वाल मेगाजिन आरोना बुस्तु वाल मेगाजिन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आरोना 2025नि ओमफ्राय दा नैबेहाय दङ जिउनि थांखि आरोना गाइसमोन ओमफ्राय नैबेयाव लिरदों बेखौ मोनाबिलि नार्जारि बर' डिपार्टमेन्ट 4th सेमिस्टार फरायग्रायाव नोंसोर दङ दां माथो आं फरायनोसै आरोना लोगोफोर सानसे आंहाबो सासे राफोद खन्थाइगिरि जानायनि थांखि दंमोन सानसे आंहाबो सासे राफोद खन्थाइगिरि जानायनि थांखि दंमोन हागोन दा आं बे होंगो दोंगो मुलुगाव सासे राफोद लिरगिरि महरै सिनायथि जानो हागोन दा आं इन्दिरा मेडाम अनिल सार अनजु मेडाम बिथांमोनहा बादियै गोथौ ओंथि होना गोदै गारांजों सुर बोहाब बोहाब खन्थाइनि देंखोजों गोरोबफानो हानायमोनबा जागौमोन बयजोंबो सिनायथि जानाय मेहेरगोनां आलासि बर'नि मानगोनां आर'नाइ गानहोजानायनि मोन्थाय सोरजिगौमोन आं अब्ला खन्थाइनि थुलुंगाखां सानथ्र'हायै सोदोबफोरजों सानसे आंहाबो सासे राफोद खन्थाइगिरि जानायनि थांखि दंमोन राइम्सखौ मोजां नांदों बिथांनिखौ नै मोनाबिलि नार्जारि आरोना बे लिरदों जिउनि थांखि स' फाइनालि लोगोफोर जोंनिया खामानिया साक्सेसफुलि जाफुंबाय होनना बुंनांगोन आरोना बर'आव ओमफ्राय इंलिसाव बुङोबा साक्सेसफुलि डान होनना बुंसिगोन आरो बे एसामिसाव मा होनगौमोनलाय एसामिसाव सम्पुर्ण होइसे प्रकाश नार्जारिया नैबेनो गाइसमोन स' गाइसमोन जोङो दा नैबे लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेटिउ आरोना ओमफ्राय दा आं बर'नि बिफा आफाजों आङो फट' गंसे लानानै दसे थाथ'दै ओमफ्राय नैबेखौ दा प्रकाश नार्जारि होननाबो मिथियो ओरैनोसो होनदों आरोना गाइसमोन सिरियासलि नङा ओरैनो जेनेबा खोनाबाय नालाय ओंखायनो ओरैनो बुंबाय आरोना बेखौ प्रकाश नार्जारिबो होनना मिथियो होननानै ओमफ्राय दा नैबे बिथाङा जोंना फट' लानो नागिरदों स' आं खेबना होनोसै आरो एबार जोङो गाइसमोन बुलेटआव गाखोबाय जोङो लोगोफोर एबार बुलेटआव साउन्डखौ खोनासं गाइसमोन नामा बुलेट आरोना नै गाइसमोन सुइजारलेण्डनि सिख्लाफोरा वाव स' लोगोफोर जोङो बाजै हटेलाव हाबफैबाय आरोना ओमफ्राय जों आइटेमफोरानो होनाय स्टार्ट जाहांबाय जोंनिया स्पेसियेल बाजै हटेलाव अमाजों जालांसै आरोना गोथावनो नै एकदम मा मोनफैखो दासो अमाया मोनफैदों लोगोफोर नायदो आरोना अमाखौ दा स्टेशनाव लोगो मोनलायसिगोन स' लोगोफोर ट्रेनाव गाखोबाय ओमफ्राय गाखोनाया ओरैबायदि काहानि जाबाय जोंनिया माने राजधानी एक्सप्रेससो नालाय थ' स्लिपारबो गैया जेनेरेलबो गैया आरोना ओमफ्राय जों टिकेट लानो थांदोंमोन टिकेटआव टिकेट होआसै ओमफ्राय दा टिटिजों रायज्लायनानै थांदों नोंसोरो होनना बुंनायखाय दा रायज्लायनानै गाखोफैबाय आरोना दा बेसेबां लायो मिथिया 500 जागोन होनना बुंहरदों टिटिया माबाया काउन्टाराव होनना बुंबाय ओमफ्राय जों 500 होननानै थांगोन होननानै गाखोफैबाय आरोना गाइसमोन थ' उनाव मा जायो मिथिला जायखिजाया गाखोबाय जों दायो ओमफ्राय नै जि खस्थ' गाखोदों बैयावबो खालि दङ नै मिथिंगाय ओमफ्राय दा जों गाखोगोन आरो इयाव
बेबायदि आरोना इथिं थांना फैगोन बेयो So लोगोफोर रङिया मोनफैबाय आरोना ओमफ्राय ट्रेनाव काहानियानो ओरैबायदि गरबर जाबाय लोगोफोर मा होनो राजधानी एक्सप्रेसा जेनेरेल दाबाबो गैया ओमफ्राय स्लिपार क्लासबो गैया नालाय ओमफ्राय दा टिकेटबो होखायाखैमोन जोङो ओमफ्राय जों टिटिजों रायज्लायनानै थांदों नोंसोरो होनना बुंनायखाय टिटिजों रायज्लायनानै फैबाय आरोना जोङो रायज्लायनायाव ओमफ्राय जों सासेयाव 500 लाबाय लोगोफोर दा रङियायावहाय टिकेट लाबावनानै देकारगावनि ट्रेनजों थांसै आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन बाय बाय सि इउ